नो जस्टिस नो रेस्ट आरबि दैमारिनि जे जिउ फोजोबनायखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफोरा आरो रायजो राजाफोरा ओंखारनानै दिनै साउथ कामरुपनि नैबे जायगायाव बिथांमोना रेलि खालामदों आरो बे रेलि खालामनायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय रायजो राजाफोरा फैनानै बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोनजों नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खनिन्द्र बर' बिथांनिफ्राय मोनथिना लागोन बे दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै। दिनै खोला कामरुप जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों गासै मोनस्निथासो संगठन फारियै आरसु, आगसु, बर' थुनलाइ आफाद, बर' समाज हारिमु आफाद आरो ओरैजाय माने इन्टारनेशनेल हिउमेन राइट्स जथायै जेनाखि 10 तारिख डिसेम्बराव जालांनाय जे फरेस्टारनि गार्डफोरनि माखासे मुगैथाव जे आखल जे सिलायनि गुलिनि गेजेरजों जे आरबि दैमारि 2 बोसोरनि सासे हिनजावसा गथ' बिथांखौ माने गावथारनाय जाथाय बे जाथायखौ जोङो खुद्रिनानै दिनै जोङो मुगैनाय बेबायदि मोनसे बे जाथायखौ जोङो बे धरना आरो रेलि हाबाफारिखौ जोङो दिनै लादों। गोनां बाथ्रा आरबि दैमारिनि बे मालबिका दैमारि बिथाङाबो दिनै हस्पिटालाइज जानानै दङ। दिनै थांनानै थानांगौनि थाखाय दिनै बिथाङा जुजिनो गोनां जादों। दिनै माने बिथांनि देहायाव गुलि दं बेखौ जोङो दिनै मिथिदों। दा बेनि थाखायनो जोङो बे घटनाजों जड़ित थानाय लोब्बा थानाय जे इम्तियाज आहमेद आरो सिद्धार्थ सिं जे फरेस्ट गार्ड बिथांमोना जे बोरै बेबायदि खालामनो मोनखो, अयनायै मुगैथावै बेबायदि सासे मानसि हिनजावसा गथ'खौ मानो गावथारनो मोनखो, बेनि सायाव मोनसे नायबिजिरनाय जानांगौ गोख्रों भाबै आरो बिथांमोनखौ गोख्रों भाबै मोनसे सास्ति होनांगौ आरो दुखुथिया न'खरनि जिखिनि इयुन माने सोलिलांनांगौनि थाखाय राहा खालामनानै होनांगौनि थाखाय आसाम सरकारा थोजासे बिबांनि राङारि अनसुंथाइ होनांगौ आरो सोलिलांनांगौनि थाखाय मोनसे रिहेबिलिटेसन मोनसे बेबायदि खालामना होनांगौ जोङो दाबि खालामदों। आरो मालबिका दैमारिया दिनै हस्पिटालाव दङ, नाथाय बै मालबिका दैमारि हस्पिटालाव थानायखौ दिनै ना फरेस्ट मिनिस्टार ना दिनै माने फरेस्ट DOF ना दिनै आसामनि सोरबा मन्थ्रिया जे खबर लादों बेखौ जोङो लानायखौ जों नुनो मोनाखै। दा बेखायनो जोङो दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जों दुखु मोननाय फोरमायदों जे घटनाया ओरैनो मुगैथाव जादों आरो घटना जाखांनायनि उनाव दिनै जे थांनानै थानाय बिमा बेखौ जोथोन लानांगौनि थाखाय बा फाहामनांगौनि थाखाय जे सरकारनि तरफनिफ्राय जेबायदि मोनसे पदक्षेप लानांगौमोन जों बेखौ नुवाखै। बिनि थाखायनो फरेस्ट मिनिस्टार शुक्ला माने परिमल माने बिथांखौहाय जोङो दिनै मुगैनाय जों दिन्थिदों जे बिथां मानो दिनैसिमबो माने अबहेला देखायदों, जे जड़ित थानाय दायनिगिरिखौ मानो दासिमबो माने प्रपार मोनसे माने साजा होनायनि बेबस्थाखौ मानो लायाखै। जोङो बेखायनो दिनै खुद्रिनायनि गेजेरजों दिनैनि बे रेलि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। दा जेब्लानो बेबायदि मोनसे थासारिया जादों अब्लानो बे जायगानि रायजो राजाफ्रा खुद्रिनाय दिन्थिदोंमोन। दा बेखायनो दासिमावबो बेबायदि हाबाफारिनि जाखांनायनि उनाव जे मोजां मोनसे बिजिरनाय मोनियाव दिनैनि बे रेलिखौ खालामनो गोनां जादों। दिनै बे बाथ्रानि गेजेरजों फोरमायनो लुबैबावदों जे थाबैनो जुदि दायनिगिरि बिथांमोनखौ नांगौ बायदि साजा जुदि होनाय जों नुवाब्ला फैबाय थानाय समाव जेसेबां दल आफादफोर दङ जथायै जोङो आन्दलन खालामबावनो थाखाय आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रों आन्दलन खालामबावनो थाखाय जोङो थागथियारि जानानै दङ। बेवहाय मैदेर होनायनि बाथ्रा बेवहाय सिगांग्रोदो बेवहाय मैदेर होयोब्ला बेवहाय जाखिनि बे ब्लेंक फायार खालामनांगौ, नाथाय बिथांमोना बे गाहायाव जे फायार खालामदों बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो लुबैदों? सासे ट्रेन फरेस्ट गार्ड बा सासे ट्रेन माने आर्मस माने फर्सेस बिथांमोना जे मैदेर होनायनि मुङाव जे बिथांमोननि गुलिया जे सोरबा सासे मानसिनियाव जे नांनांगौ बियो माबोरै जानो हायो? बियो माबोरै जानो हायो जे मैदेरजों बा मानसिजों जिखिनि कनफ्लिक्ट बा मैदेरा मानसिखौहाय खहा खालामनो फैदों बेवहाय मैदेरखौ होखारहरनांगौ दा जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय मैदेर होनायनि नामाव बा मैदेर गावनायनि नामाव बेवहाय सोरबा सासे सिभिलियाना जे जिउ गोमानांगौ बेखौ माब्लाबाबो गनायथाव नङा। दा बेखायनो बोरै बिथांमोननि मैदेर होनो थांनायाव माने सिलाय गुलि गावनाया जे सिभिलियान मानसिनियाव नांनो मोनखो बिनि सायाव मोनसे प्रपार मोनसे इनभेस्टिगेसन जानांगौ जोङो दाबि खालामदों। जों खोनादों बेनि थाखाय फोरमानबो दं। जों फरेस्ट
मानसिफ्रा जिखिनि बिट अफिस दङ बेवहाय जौ लोंनानै जानानै मोनसे फुर्ति मोनसे रंजा बाजा बेबायदि थासारियाव दङमोन होननानै जों मिथिदों बिथांमोना रंजानायनि गेजेरजों जेबायदि मोनसे मैदेर होनो थांदोंमोन बिथांमोना मैदेर होनो थांनानै मैदेरखौ होनो हाया हुसियायै दिनै बिथांमोना दायगिरि सासे उन्दै बोसोरनि हिन्जावसा गथ' बेखौ जिउ फोजोबनाया बियो मुगैथाव जादों बियो समाजनि थाखाय बियो नाजावथाव जायाखै बेनि थाखायनो जोङो दिनै जिखिनि फरेस्टार दङ जिखिनि डिअ' दङ बा जिखिनि रेन्ज अफिसार दङ बिथांमोननि सायावबो मोनसे माने इनभेस्टिगेसन जानांगौ बिथांमोनखौ इनभेस्टिगेसननि मोनसे आवथायाव लाबोनांगौ आरो हाइस्ट लेभेलनि मोनसे बिथांमोनखौ पानिशमेन्ट होनांगौ जोङो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्ट बा फरेस्ट मिनिस्टारनिसिम जोङो दिनै बा आसामनि चिफ मिनिस्टारसिम जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो खावलायदों नैबे मैदेर रेन्जारनि सायाव गोबां इलिगेसन दङ जे मैदेर होनायनि नामाव अबहेला खालामनानैबो नंगौ बे लकेलनि मानसिफोरा लकेलनि जिखिनि बिबानगिरिफ्रा लकेलनि आफादफोरा जोंनो फोरमायदों जे फरेस्ट रेन्ज अफिसार बा डिअ' बिथांमोना गोबां माने बेबायदि मैदेर होनायनि नामाव बा सुबुं समाजखौबो रैखा खालामनांगौनि थाखाय जिखिनि खामानि मावनांगौ बा मि जुनारफोरखौ रैखाथिनि थाखाय जि खामानि मावनांगौ बा मिथिंगायारि जे हाग्रा बंग्रा बेखौ जिखिनि रैखा खालामनांगौनि थाखाय टाइमाव जिखिनि खामानि मावनांगौ बेफोरखौ थांनाय समफोराव अबहेला खालामदों होननाय खोथाखौ जोङो दिनै मिथि मोनदों दा बेखायनो बिथाङा माने हाग्रा बेंनानै दोननो हानाय बेखौबो माने मावनो हानाय सासे रोखा अफिसार बेबायदि नङा गोख्रों अफिसार नङा आरो बे जुनारफोरखौ रैखा खालामनो थाखायबो बिथांमोना सासे माने फिल्ड अफिसार नङा आरो सुबुं समाजखौ बा सुबुं माहारिखौ रैखा खालामनांगौनि थाखायबो बिथांमोना सासे माने फिल्ड अफिसार नङा बिनि थाखायनो बिथांमोनखौ तदन्थायाव लाबोनांगौ आरो बिथांमोनखौ साख्रिनिफ्राय डिसमिस खालामनांगौ आरो बिथांमोना जितु किलिंआव इनभल्भमेन्ट जाबाय बिनि थाखाय बिथांमोनखौ हायोबा कारा जिबन माने कारादन्द'आव दोननांगौ आरो हायोब्ला बिथांमोनखौ फासि होनांगौ होननानै जों दुलाराय बर' फरायसाफोरनिफ्राय जों दाबि खालामो दा बेनि हेंथायै सानै सुबुंखौ बेवहाय एरेस्ट खालामनानै होननानै जों मिथिदों सानै सुबुंखौ माने एरेस्ट खालामदों एरेस्ट खालामनाया गिदिर खोथा नङा एरेस्टखौ बिथांमोना सिटुएसनखौ कन्ट्रल खालामनो थाखाय बा सिटुएसनखौ डाइभार्ट खालामनो थाखायबो बिथांमोना जास्ट मोनसे खालामनांगौनि मुङाव खालामदोंबो जानो हागौ दा बेखायनो जाय बिथांमोनखौ एरेस्ट खालामदों आरो जाय बिथांमोना एरेस्ट जाबावनो गोनां दङ बिथांमोनखौ गोख्रैनो मोनसे हाइस्ट लेभेलनि मोनसे प्रपार मोनसे इनभेस्टिगेसननि गेजेरजों हाइस्ट लेभेलनि मोनसे माने जिखिनि पानिशमेन्ट बियो जानांगौ होननानै जों दाबि खालामो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बे गाहाय नेहाथारिया बिथाङा फोरमायदोंमोन बेवहाय जाखिनि बेवहाय सासे सुबुंखौ जिहते गावथारनाय जाबाय थामहिनबा बेवहाय मैदेर होनायनि मुङाव जिउ फोजोबबाय बे जिउ फोजोबनायनि थार बिजिरनायखौ बिथाङा लुबैदों आरो लोगोसेनो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव गुबुन दलनि दल संगठननि बेवहाय दैदेनगिरिफोरा बेवहाय बाहागो लादों आरो मोनसेल' दाबि जे बिनि जास्टिस बे जास्टिसखौ लुबैदों आरो बिनि थार बिजिरनाय बे थार बिजिरनायखौ बिथांमोना लुबैदों जे उन्दै बैसोनि जे गथ' जे सुबुं नैबे आरबि दैमारि बे आरबि दैमारिनि जे थार बिजिरनाय बे थार बिजिरनायखौ बिथांमोना लुबैदों आरो गोबां बेवहाय दल संगठनफोरा बाहागो लानानै बेवहाय हाबाफारिखौ दिनै सोलिगासिनो आरो बेयो सरासनस्रायै सुबुं सम्पदनि थामहिनबा सुबुंनि सायाव इनाय खालामनाय नैबे हेंथायै जे सोमावसारनाय जादों होननानै जों बुंनो हागोन बिथांमोना नुनो मोनो बेवहाय गुबुन रायजो राजाफोरा बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय मोनसेल' दाबि जे आरबि जे दैमारि बे आरबि दैमारिनि थार बिजिरनाय बे थार बिजिरनायखौ बिथांमोना लुबैदों जास्टिस नागिरदों जे सासे उन्दै गथ'खौ जे जिउ फोजोबबाय जे जिउ फोजोबनायनि हेंथायै थाबैनो सरकारा बेनि हेंथायै थार बिजिरनांगौ आरो जाखिनि जास्टिस आरबि दैमारिया जे जास्टिस मोननांगौ आरो बिनि जे बिमा आरबि दैमारि आरो बिनि जे बिमा मालबिका जे दैमारि बे दैमारिया न्याय मोननांगौ बा जास्टिसखौ नागिरदों आरो बेवहाय नुनो मोनदों बेवहाय गुबुन हारिनि जे रायजो राजाफोरा बेवहाय दोलै नोगोरै बाहागो लादों आरो नैबे आरबि दैमारिनि थार बिजिरनाय बे थार बिजिरनायखौ बिथांमोना लुबैदों आरो बेवहाय बिथांमोना जुदि आरबि दैमारिनो जुदि थार बिजिरनाय बे थार बिजिरनायखौ होआबा बेनि अनगायै गुबुन हाबाफारि सोमावसारनाय हाबाफारि लागोन होननानै बिथांमोना फोरमायदों नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय उइ वान जास्टिस आमाग न्याय लागिब बिदिनो गोबां स्ल'गान होनानै बिथांमोना प्ले कार्ड लानानै नैबे बन बिभागखौ
बिथांमोना निदा खालामदों आरो सरकारनि सायाव बिथांमोना दाबि खालामदों आरो बन बिभागखौ बिथांमोना हाय बिदि बायदि बिथांमोना बुंदों आरो लोगोसेनो बेवहाय गुबुन गुबुन बेवहाय रायजोनि बा सुबुंफोर बेवहाय बाहागो लानायखौ नुनो मोनदों मोनसेल' गासैनिबो खुगायाव जे जास्टिस मोननांगौ आर बि दैमारिया जेरैखि जाया दा जास्टिस मोननांगौ आरो बे जास्टिसखौ नागिरनानै दिनै नैबे रेलि हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बे बानजायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोना ग्लोब ग्लोब रायजो राजाफोरा बेवहाय बाहागो लादों गोबां रायजो राजाफोरानो बेवहाय जे इनजास्टिस जानाय जे आर बि दैमारिनि जे जास्टिस बे जास्टिसखौ नागिरनानै बिथांमोना दिनै ओंखारदों आरो थारैनो नंगौ दिनै जुदि मैदेरखौ गावनायनि मुङाव सासे जे इनोसेन्ट जे सुबुं बे सुबुंखौ गावनाया जोबोदनो बे थिखानाय जाया The World Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc. To know more, you can contact this number.